बे चिरां जिल्लानि नैबे बालाजाराव राइजिं क्लाबनि बानजायनायाव आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय बेहाय नोंथाङा हांख्रायनानै लाबोदों माबायदि मोनदों गोसोखौ? बयनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय बे खाबुखौ होनायनि थाखाय आदामोननिसिम गोजोननाय थाबाय बे बालाजार जे फोथारावहाय क'क्राझार बालाजार फोथारावहाय जे वुमेन्स बल गेम जादों बेवहाय आंखौ इनभाइट खालामदों आं बिराद गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाफोरखौबो आङो साबायखर बावनो सानो जे आंखौ बेबायदि लैहोर लैहोर फैनानै जे नायफैदों अनसायफैदों आरो आंखौ फैदों बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बे समसिम नोंथाङा फैनायाव माबायदि खस्थ' खालामनानै बिसिम सफैनो हागोन? बेनोसै मा बुंबावनो गोजोननाय मोनदों बिसिम सफैनो हानानै नोंथांनि माबाफोर फैनो गोनां सर्ट मुभिफोर दंबावो नामा? फैनो गोनां सर्ट मुभिया गोबाङानो दं एक्जेक्टलि आङो टाइटेल्सफोरखौहाय बुंथ'नो हालिया उनावहाय नोंथांमोना नायबानो नुसिगोन आङो आथिखालनि जे सेंग्रा सिख्ला लोगोफोर जे साख्रि नागिरदों बा फरायफुदों बेखौनो आं मेसेज होनो सानो रावनिबो गाज्रि बुंनाय बा दुखु होनाय बा थुलुंगा मोनाब्लाबो जिबनाव साक्सेस जानांगौ कालसारावनो हक साख्रि बा नागिरनायावनो हक कन्ट्रेक्टर लाइनावनो हक बा एक्टर एक्ट्रिस प्रडिउसार जिखुनु खामानिखौ जोङो जिउआव लाया मानो गोसोखौ गोरा खालामनानै दावगालांब्लानो जों सानसे सहैथारगोन आरोखि खुनु हायै बुस्थु गैया मानोना जोंनियाव बांसिन दावराव दावसिया जायो माने थिखोलायनाया खम जायो आरोखि जे लिफ्ट खालामलायनांगौ गावजों गाव बे बिराद खम जायो बे कालसार लाइनावनो होन बे पलिटिक्स लाइनावनो होन बे माने साख्रि लाइनावनो फरायनाय जिखुनु बे जोंनाव बिराद खम बे बुस्थुआ हेल्प होननाय बुस्थुआ आरोखि जेनेबा नोङो मोनसे एनकारेजमेन्ट इज ग्रेटार देन क्रर मानि मोनसे थुलुंगाखांनाय बाथ्राया क्रर फैसानिख्रुइबो देरसिन आरोखि क्रर फैसाया बेनाव थानो हागौ जुदि बेखौ इउटिलाइज खालामनो रोङाबा बियो थाखाया मास मोनसेयावबो जोबगोन साननैयावबो जोबगोन दा ओंखायनो बे जे मोजां थुलुंगा मोननाय सुबिदा मोननाय बा लामा होनाय बे बिराद खम आरोखि जोंनियाव दा ओंखायनो जोंनि बिटिसिआव बा जोंनि अल आसामनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदिबासो साक्सेस जायो सासे सेंग्रा सासे सिख्लाया बे गावनो हारसिङै एखेबारे खाथां थांखि लानानै जुदि नाजाब्लासो बे एक्टरानो जा जिखुनुआनो जा बे सहैगोन आरोखि नाथाय जों आथिखालनि लाइमोनफोरखौ ड्राग्स जौ जुवाजों गफबनानै थानाय नुदों दाख्लै नोंथांखौ मोनसे सर्ट मुभियाव जों नुदों मोनसे ड्राग्स लायोबा ओरै जायो होननाय दा बेखौ एसे फोरमायना ड्राग्स लायोबा जाहैबाय जिनिसानो गासिबो रानजोबखायो देहानि अंग जेसेबां पार्ट्सफोर दं साफा राननानै बे जोबनायाव जलदब गोग्लैनानै थैगोन आरोखि मानो होनबा ड्राग्सआ ओरैबायदि बुस्थु बे रानज्रिंनाय बा हुस मोनै खालामग्रा बुस्थुसो जेनेबा नोंखौ खर' जिनायखौ सुथेनोसै डक्टरा फार्मासियाव लांबा मा खालामगोन ड्राग्सखौ थुग्रोगोन बेयाव खुनु हुस गैला बे सेन्सलेस बा गाजोल सोयोना बिजि सोयो बे थाल मोनला दा बिदि बुस्थुसो ड्राग्सआ दा बेखौनो जुदि जायोबा सोबोबा बिनि देहाया सिलिंखार आरोखि एखेबारे हाबा लानो हायै अबस्थाबो जाहैगोन बेयो ओरैबायदि ड्राग्सआ दा ओंखायनो जानो नाङा बे बुस्थुखौ आरोखि बे न'खरबो सिलिंखार जागोन गावबो सिलिंखार आरोखि बे बुहुमखौ सि गुफुर जोमनानै थांग्रोनांगोन आरोखि बेयो थाबनो बिदि ड्राग्सखौ जानो नाङा आं खावलायहरबाय आरोखि अनेकथा इन्टारेस्ट लानो लाइन दं जोंहा जेरै कालसार गिटार दामनाय जेनेबा नोङो सम ट्रिप खालामनाय बा लेखा फरायनाय निउस पेपार फरायनाय बा एक्सारसाइस खालामनाय बायदि रोखोम जोंनाव गोबां लामा दं गावनि लाइफखौ इन्जय खालामनो थाखाय दामनायजों खननायजों मोसानायजों मुसुरनायजों गेलेनायजों गाव मोनसे फसायनाय टाइम पासनि जे इन्जयनि बे बुस्थुखौ बे खालामना लानांगौ नङाब्ला बे ड्राग्सआव थांगोन आरोखि ड्राग्स आरो जौआवनो गफबजोबगोन ओंखायनो गावबागाव मोनसे जे टाइमखौ पास खालामनो एबा खामायनायजों लोगोसे टाइमाबो पास जाफायोना बेस्थ' गैयाब्ला मानसिया गाज्रि हाबा मावनो सानफ्लाङो ओंखायनो बे बेस्थ' थानांगौ नों गेलेनायजों बा दामनायजों बा मोसानायजों बा बेरायनायजों जै बेस्थ' थाला जेनेबा सेंग्रा सिख्ला जिबन जोंनियाव बेस्थ'आ थानांगौ जेनेबा फरायनाय दा फरायखाला मानसिया बा फरायनायखौ गारबाय बा फरायगासिनो दं बा लेखाखौ मोजाङै फराया बेना जाहैबाय नोंना बेस्थ' गैला बे बेस्थ' गैया होनोब्ला बे मा मावगोन बेस्थ' गैया होनोब्ला बे गाज्रिखौनो माबा मोनसे मावगोन आरोखि बे हय ड्राग्स जागोन हय गाज्रि मावगोन हय सिखाव खावगोन हय दुम दाखाल खालामगोन बिदि आरोखि ओंखायनो मानसिया सेंग्रा हक सिख्ला हक उन्दै हक गिदिर हक बोराय हक मोनसे बेस्थ' थानांगौ बे थाखा खामायनायनि बेस्थ' टाइम पासनि गेलेनायनि बेस्थ' दामनायनि बेस्थ' मा बेस्थ'
मोजांनि बेस्थ' थाब्लानो मानसिया लाइफआव साक्सेसफुल जायो गोजोननायबो मोनो थाखाबो मोनो बिल्डिंबो मोनो गारि घराबो मोनो हिनजाव मोजां फिथाइ मोजांबो मोनो एसेनोसै बबे समजों एक्टिं खालामगोन आङो एक्टिं लाइनाव थाबाय थागोन पार्ट टाइम बायदि ओमफ्राय पार्मानेन्ट नङा दा आङो एक्टिंआवनो जालांथारगोन बेबो नङा दा खिन्थु आं बेखौबो बुंखानोसै दा बड' फिल्म इन्डास्ट्रियावबो इउटुबार जा एक्ट्रिस जा एक्टर जा ओंखाम गोमाला मानोना नोङो $100 जाब्लानो 9,000 8,000खौ मोनखायो आमेरिका डलारा दा नों मोजां भिडिअ खालामब्लानो मोजां कन्टेन्ट खालामब्लानो बे लांगाबखा नोंनाव डाइरेक्ट आमेरिकानि बे डलारखौ सोहरगोन इन्डियान कारेन्सियावबो सोलायगोन जुदि मोजाङै खालामोब्ला आरो नोङो सिंगारफ्राथ' मोनसे प्रग्रामाव नों 10,000 मोनब्लाबो माथो नङा होमबा मानसिफ्रा 5,000नि मावगासिनो दं मासाव मोनसे प्रग्रामाव 10,000 मोनोब्ला अनेक सोलियो जास्ट जिनिसखौल' मोजाङै लाबोनानै मोजां रायजोखौ एट्राक्टिभ खालामनो हानाय रायजोखौ एसे फुरथि खालामनो हानाय जानांगौ आरो दा एक्ट्रेस लाइनावनो बेबो बहाबा मोसाफैगोन बहाबा खनगोन बहाबा एलबाम लागोन बे फैसाखौ मोनबाय थागोन आरोखि दा खामानि मावनाया मोजां जाबानो फैसाखौ मोनो मा मावो बे आलदा खोथा खिन्थु खामानिया मोजां जानांगौ होनबानो मोनो आरोखि फैसाखौ बिदि बयखौबो खुलुमबाय गोजोनथोंसै लोगो मोनबाय थागोन बेफोरबायदिनो थेंक इउ इस खेल के जरिए क्या कहना चाहेंगे आप? What do you want to express with this game? Thank you for inviting us here, and then it was a very good experience for my girls to play with the Kokrajar women's team, and my girls, they are very young and they give their best, and then they perform very well, and then Unluckily जीत नहीं पाया कुछ गलती था क्या? Actually the game was very good, and then in our place we used to play in turf, and then here it's a natural ground, and then we didn't train in the natural ground, so it was very tough for my girls to play in this ground, and then the ground, it was not well leveled and it was more dangerous for them, but they give their best. अगले टाइम में आप लोग को कंट्री में इंडिया का जो लोग प्लेयर्स लोग हैं उन लोग को भी खेलने के लिए बुलाएगा क्या आप? Yes, of course we are hoping to invite them in our country to play with us. Before we used to play this like an exchange program, Indo friendship like this, and then we love to invite them to our home ground and then play with us. Thank you. We are looking forward for this. Thank you. আমাৰ ৰাইজিং ক্লাবৰ পৰা এইটোৱে ক'ব বিচাৰিছোঁ আজি টিম্পু ওমেন চিটি FC আৰু বডোলেণ্ড এভালেঞ্চ FC দুয়োটা টিমে খেলি আছে ইহঁতৰ যেনিবা আমাৰ ৰাজ্যত ভূটান ৰাজ্য যেনিবা এটা ভাল সম্পৰ্ক হোৱা যেন লাগে এইটো দি এনেকা খেলাৰ পিছত আমাৰ বহুত সিহঁতৰ লগত ভাল সম্পৰ্ক যেন থকা যেন লাগে টকা যেন লাগে এনেতো মই দেখাত পাব্লিকৰ উপস্থিতি খুব ভাল চবে চাবলৈ আহিছে চবে মদত কৰিছে চবে সহযোগ কৰিছে আৰু চবে ভালকৈ নিষ্ঠাৰ মনেৰে চবে চাইছে এই খেলৰ যোগেদি আমাৰ অঞ্চলৰ যিসকলে ফুটবল খেলিবলৈ ভাল কি আপুনি কি মেছেজ দিব বিচাৰে মই এইটো এই খেলৰ যোগেদি মই এইটোকে মেছেজ দিব বিচাৰোঁ এনেকৈ ভাল যেনেকুৱা আমাৰ ইউথবিলাক এনেকৈ ভালকৈ খেলিব পাৰিলে এনেকৈ বেলেগ কাণ্ট্ৰিৰ লগত আমাৰ কাণ্ট্ৰিৰ লগত এনে মিলিজুলি খেলাৰ পিছত আমাৰ এনেকুৱা ষ্টেট লেভেল ৰাজ্য লেভেল নেশ্যনেল লেভেল এনেকৈ খেলাত যেন সিহঁতে যায় এইটোৱে মই এই খেলা দি এনেকৈ কিবা মেছেজ দিব माने जोङो जायै जेन'बा जाबाय रायजो राजाफ्राबो जोंखौ हेफाजाब होबाय आं राइजिं क्लाबनि जानानै आंनि हामलायथिखौ जासिग्रोबाय रायजो राजानो दा माने रायजो राजाया जोंखौहाय हेफाजाब होदों जों जोबोद मोजां मोनदों राइजिं क्लाबनिफ्राय गाबोनबो जेन' बिदिनो जोंनि मोनसे जि फुटबल जोलुर बादायलायनाय दंबावो बियो गाबोन जि फैगौ 9 तारिख बियो फाइनाल जागोन
बियो जेन्ट्सफोरनि खेला जासिगोन आसा खालामदों अननानै जोंनि खाथि खालायाव थानाय जोंनि ओनसोलनि फुटबलखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोर जेन' गाबोनबो बेबायदिनो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे बालाजाहार राइजिं क्लाबनि जे गेवलां गेलेग्रा बर' फोथाराव नायफैगोन होननानै आरोबाव आसा खालामदों। आइजोफोरनि जोलुर बादायनायखौ दिनैल' खालामनाय जादोंना सिगांनिफ्राय खालामनाय जादों? जोङो बेखौ दिनैल' खालामनाय जादों 8 थारिखल' मानोना जोङो गोबां टिमखौहाय सोंदोंमोन खिन्थु टुर्नामेन्ट जानाय हिसाबै जों दा मोननो हायाखै जोंनि दा खाथियावनो थानाय जोंनि जि थिम्फु भुटान FC बिथांमोनखौ मोननो हादों आरो जोंनि बड'लेण्ड एभारेन्स FC बिथांमोना दिनैहाय जोंनि 8 थारिखआव गेलेनानै जोंनि बालाझार गेवलां बल फोथारखौ समायहोदों। दिनै हाबाफारियाव सोर आलासिफोर नुजाथिफैदोंमोन नोंथांजों लोगोसे? दिनैनि हाबाफारियावथ' जोंनि दहाय सार रन्जित जोंनिनो EM बिथाङा फैदोंमोन खिन्थु माखासे सम होनो हायैनि थाखाय बिथाङा दहायहाय सम लानानै थांफिननाय जादों। ओमफ्राय दंबायो जोंनिनो ओरै खाथि खालानि जोंनि मानिजाथाव मानिगुनि गेदेर मानसिफोर जोङो बिसोरखौ वेलकाम खालामनो हादों आरो जों मोननोबो हादों। लोगोसे खनगिरि मोसागिरिफोर फैदोंमोन खनगिरि मोसागिरियाथ' फैनानै दहन थांबाय जोंनिनो आथिखालनि जे जाखांफुबाय थानाय सर्ट मुभि खालामग्रा जोङो बयबो नुखायो ओरैनो सर्ट मुभियाव नायोब्ला जोङो मिस्टार जे टिकटिकेल बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैदोंमोन आरो बेजों लोगोसे सर्ट मुभि आरो खालामग्रा मनिषा मुसाहारि बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों। नोंथाङा दिनैनि हरावहाय माबा सावथुनफोर दिन्थिनाय हाबाफारि लादों नामा? जोङो बेखौबो जोङो आखायाव लानाय जादों मानोना दाखालिसो जि रिलिज जानानै थांनाय जोंनि बर'नि फिल्म मोनसे जारिमिन जाथाय बेखौ लानानै दिहुननाय जादों होननानै बुंदों खिन्थु जोंबो दासिमबो नुवाखै दा जोंनि खाथिनि रायजो राजा ओनसोलनि मानसिफ्रा खावलायनाय हिसाबै जोंबो कमिटिनि नायनो गोसो जानाय हिसाबै जोङो बेखौ दा दिनै हरनि 8टा टाइमाव जोङो दिनै बेखौ दिन्थिनाय जागोन जोंनि बालाझार राइजिं गेलेग्रा बल फोथाराव। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।